मावदों अब्ला जुदि गासिबो जोंनि गामि समाजा ओनसोल समाजा जुदि थिग जायोब्ला जोंलाय जों आबोबा हारसिं थांनानै मा मावनो हागोन ओंखायनो गामि समाज बेफोर गासिबो गौथुमनि बाथ्राखौ लानानै जुदि जोंनि समाजा जुदि सांग्रां जायो अब्लानिया जों बेफोर गासिबो जोंनि गेजेरनिफ्राय गाज्रिया नायकिया जागोन बे बाथ्राखौ जों बुंबोयो सम सम दिनैबो जोंनि गेजेराव माने बेबायदि कुइसन फैयोब्ला जों बाथ्राखौ बुङो जोंथ' जना थायाखैना आरो जों मा मावनांगौ गाव जुदि अस्तित्व गावनि माबाखौ रैखा खालामाबा आरो जेब्लासिम ग्रासरुट लेभेला डेभेलप जाया अब्लानिया गोजौ लेभेलाव सोरबा सेन्ट्रेलनि आबसुनि सोरबा सेन्ट्रेलनि साहित्यनि सेन्ट्रेल बाथौ सेन्ट्रेल आबोबा जेबो मावहैनाय नङा दा आं भगतपारा ओनसोलनि समस्याखौ आं मोनथिनाय नङा आं दिनै फैना आं मोनथिनाय नङा मोनथिगोन आं एसे एला थेवब्लाबो नोंथांमोननि ओनसोलनि बाथ्राखौ मोनथिगोन बे दाइसआव जिरायनाय गेदेमा बिथांमोना आरोबाव बांसिन मिथिगोन दाफ्रोमबो गामि